बेगाव सोबाय। लानोसै र'। बोथ्रोदग्रा गोजासो। मासो फाग्लि बेलाय, मासो फाग्लि बेलाय। बरैनो ओंखारबाय लोगोफोरजोंहा नै गासिबो। आयै, ओमफ्राय भटार कार्डखौनो बावबोलायबाय नै सासे सानसुबाया भटार कार्डखौ लायदों। आंनियाथ' माबायावनो दङ, गावनि न'आवनो दङ सेन्टारा। मा औ र' गावनि जायगायावनो दङ, बिमा बिफानिफ्रायनो लानानै थाङाखै आंहा। एबार लास्ट जासिगोन आरोखि, नेक्स्टआव दस्रायाव हासबेन्डनिथिं लानानै थांसै। माबि औ लोगोफोर खासि बागानखौ नायनो हागोन नै, बिराद सुन्दर। सिगां दानफायाबा हामगौमोन सानलायबाय आं, दासो आंनो दानफायजोबदोंमोन बेखिनिखौ। मा सिथाबदों, बहा सिथाबदों? अ बहा गैलाहाय, खासि सिथाबदोंमोन। थांसै ना जोंहा लोगोफोर। दिनै हाबबाय लोगोफोर नै लामायाव समायना रमायना बिजेपिनि फिरफिला नुसारदों नै गेरगुवाबारिखिनियाव नै। आया मासे बिजेपिलै थुसाना उन्दु ओंखारबाय माथो नै, उन्दु ओंखारबाय थुसान मोनखानानैसो थाव एसे सोनानै लानोसै। आरो गामियाव थांबावनांगौ, गामि माने थुसान बिफानि न'आव थांबावगोन गामियाव। जोंना समस्थिया एखे खिन्थु सेन्टारा बेलेग बेलेग। मोनफैबाय नै, औ आबैनि न'आवनोथ' फैदों। मोनफैबाय नै सनाफोर जोंहा जोंनि न'आव। आं न'खौ एसे दिन्थिनोसै दे जोंनिखौ, मा नायनो दा नुजोबगोन आरोखि ना जोंनाव। एसे नायलांदो आरो ना जोंनि न'खौबो। मालायनाय फट'ला नै हाबग्रान हाबग्रा नुवाखै नै, नांलायालै। दाउस्रि आथिङा जि मोजां मोजां मालायनाय गुफुर दंबावलायसो। आंहा बे गुफुरखौ लांगोनहाय। अबे अदाब ए ए नै न'आव बानायनाय अदाब नै न'आवनो बानायनानै फानदोंनो मालाय नै। आयौ मोजां नुदोंबो माथो, दस्रा डिजाइनथारलाय। बेसेनि फानदों? हाजारसेनो नै। लोगोफोर सोरबा नांगौबा अर्डार खालामनो हागोन। सुदेमफुरियाव, बिजनि सुदेमफुरि बिबारनि बागानहाय बिसिनाव नै मालाय बिराद बिबार दंखायो। नायदो नै लोगोफोर नै जा बिबार गायो मालाय बिस्रा नै। हा नुबायना लोगोफोर? आङो आरो बैथिं मोनसे दंबावो न'आ, सिगां जोङो बेयावनो थायोमोन आरोखि, बेखौ गोजाम न' बुंनांसिगोन। बिथिंनो थायोमोन जों सिगां, ओमफ्राय दा जों बिथिं थाला। दा जों माने जों होनबावलायबाय आरोखि हाबा जाखांबाबो। दा जोंना बाबामोनहा बैथिंसो थायो आरो, बेयाव थाला। बेयाव आदा बाजै सासे थायो, ओमफ्राय बैथिंजाय सासे थाबावो आरोखि। नै बे आंना दासिमबो बाराखैलै, आंना बारा माने थफिनायल' जा साइज नैबे बिबारा। ओमफ्राय दा नै सान्दुंजों बिदि जादों, खिन्थु बियो बिराद सुन्दर आरोखि ना। नै बेयो माइनावनियाबो बिलाइयानो सिरिजोब्बायसो जाहैदों, बिलाइयानो सिरिजोब्बायसो जाहैदों माइनावनाबो। ए ओमफ्राय बेलाय मारैथो थाखो? ए नै नायदो नै मालाय जा मोजां मोजां बिराद बिबार गायो नुवाखै? नै हाबग्रायावबो माबायदि गासैबो बिबार, जेरैथिंबो बिबार आरोखि। आरो बैसिनिया मैगंलाय बिदा सासेनिया जेरैथिंबो मैगं बिसिना, गाहाय गोजौ लामा सामा। सासेना बिबार बागान, ओमफ्राय सासेनिया मैगं बागान। नायदो नै एखेबारे बिदिनो जेरैबो बिदिनो साजायनायल' बिसिनिया, बिबार खालि बिबार साजायनाय। ओरैजाय मोनसे जाहैबाय नै बे बिल्डिंआव थायो जोंहा गार्जेना, बेयाव थायो बिदाया बेयाव थायो। बेखायनो ओरै हाबनानै ओरैजाय थांसै। गेटआलाय मोननै आरो, थेवबो जोङो फुरानाजोंनो हाबो, फुरानाखौनो गारनो हायाखै दासिमबो नै। आयै बिदि फिसा लामा दङ नै न' मोननैनि गेजेरावहाय, बेजोंनो हाबलांनोसै। बाथौ गोदान दङ बेयाव नै। बिसिना थारमाने सान्दुं नाङा, साहा मोखां नालाय न'आ, ओंखायनो सान्दुं नाङा। बिबारा खम बारो बिसिनियाव नै, दङ होमबाबो खम आरो। खिन्थु बिसिनिया मैगंलाय नै बे मैगङा माबा सबाय बिमा, ओहो माबासो बियो गरसि गुफुरसो। बैबा मा दे बेबा मा बेबो मैगं बिसिना बिदिलाय। आरो नै पटलखौ नायदोलाय नै लोगोफोर नै जा बिसिना नायदो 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 मालायनि गेटआव माबा थायोबा छात थायोबा बिसिनिया नै पटलसो नै लोगोफोर मा होननो आरो ओरै जाहैबाय नै र' नै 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 लोगोफोर नै पटलखौ नायदो नै बिसिनिया बिदिलाय। बिफां दंबाबो बिसिनिया बिदिनो बिबार बारिफोर आरो सान्दुं नाङा नालाय नुबायना नै पटलखौ जा जाय दंखल थाबाय नै नै बेबो पटल फाथै बिदिनो बिसिनिया मैगंलाय। ओइ र' थुसान र' दसे नै गय फुलिया नै गय फुलि बानायदोंमोनलाय नै बागान दं नालाय जोग्लावरिया जि गोजौ गोजौ जाबाय नै जोग्लावरिखौ रावबो जाया होनदां आंनावसो बिदि जानोनो मोना नै दुदालिया नै फाथैयाबो नायगोन नै थोजासेखा सयथिनाबो। आरो बै छादावबो बिदिनो बिसिनिया मैगं थाइगंल' बिसिनिया जारजि गाव गावबागाव गाव इन्टारेस्ट गाव। भिडिअ खेबबालाय दिनै नोंसिनिखौ न'खौ न'फ्रा फैबाय आरो बिबारा नोंसिनिया सिङावसो बारो बाहेराव बारा नालाय सिङावसो बारो नै बिसिनिया बिबारा। नै जेखाइ खबायाबो नायदो नै गोजौआव गाखोनानै नायहैबावनोसै आरो मैगंखौ र'। सान्दुंआनो अयथासार गोसा फानलुआ बोरायजोब्बाय। मैगंफ्रा मालाय मोनला फानलुआ नै मैथायाबो नै गोजौआवसो थायो मुलाया नै मालाय मुला फानलुआ खंख्रि जाजोब्बाय खंख्रि जाजोब्बाय जानो थाइसे गारदों। ओंखारबाय नै जोंहा बरहैनो बोसोरा खेबसे गोसो जायो भटआ बोसोराव खनसे होनलायथारबाय आंहा। होमबाबो दसे उनावनो होफिननो मोनसिगोन र' मामानि जासिगोनलाय। सान्दुं गोसाथारहाय लोगोफोर बिराद आंनो ओंखारबाय लोगोफोरनि मालाय साथा हमबाय। हाजमला जाबोबावबायसो आङो मासो सान्दुं ओंखाम उखैयाखै फुरि जाना फैदों गोसोमखा नालाय। लोगोफ्रा नै जोंना नै भट हैग्राफ्रा बिबाजै गोजा मालाय नोंहा न'नि गोजा आंहा ओंखायनो लांथाराखै आनोलाय भटखौ दस्रायाव औ ज' ज' होबावथारनांगौ होननानै न'निजों होनाय बायदि जायाना नै बेसे बिदि होनो मोननायानो ना 8 बोसोर जाबाय हाबा जानाया होमबाबो लांबावाखै आङो एबार लांसै आरो लांसै औ एबार लांसै थाबाय थाला नोंसोर लांगोन नोंसोर गामियाव लांसै औ। नै जोंहा सफैबाय नै मानोथो मबाइल नांगौ माबा मोनसे सोंसै नोंनालाय नै आंना नै लाखाबाय नै आखायाव दङ थुदो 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 थुदो। सोरनिफ्राय साहा मोनलोंगोन सोरनिफ्राय साहा मोनलोङा जादों नै दा सानसुआवलाय सोर साहा होबावनो नोंसोरलाय बेलासियाव एसे मोनलोंगौमोनदां गावजों गाव लोंदो आरो गावजों गाव बिनानै लोंनांगौ। 50 थाखा दंखायो दंनायालाय आंनाव आं फैसा थाइसेबो लाबोआखै बेखौनो 50खौनो ज' लोंलांसै 10 थाखा 10 थाखानि नों होदो होमबालाय नोंनाव फैसा दंबा मबाइलाव गैया होमबा गोदो गोदायनि बे भट सेन्टारखौ दस्रा लांबा लोगो मोनगौमोन बे लाङाहाय मा फुराना फुराना जा लोगो मोनफिनांगौना गैला दाथ' मोखांफ्रानो सेस गैला फोरखौनो लाला आङो। बाजैया जा खस्थ' खालामबाय होनदों बेखौ बाजैखौ। बाजैखौ खस्थ' खालामनांखागोन ना बेयालाय। बारा बुंबा दायसो जागोन नाङा बाजै। दायसो जागोन औ। दानो मुथासो जालायगोन। बे आंनिसो बेखौ नायसै आं साहा लोंला नै आंहा बेखौ लोंसै। आं साहा लोंलाहाय। थान्दाखौ नांलालै आंनो साहाखौल' हरथारदो। सादों। आं लोङालै। थान्दासो लोंगोन। बे ORS आ गिदिरथारहाय। ORS सो नोंहा ORS। माबा लोंनानै साहा लोंखांनानै। साहायाबो सिफाय जालायबावा। ORS लाखुमानाया। ORS लाखुमाबावनो सोरखौ लाजानो गिखो जेनेबा। गैयाना। फुलखौबो लाखुमाबावोब्रा। बेगाव सोबाय बेगाव सोबाय। फनबो लानोसै र'। बोथ्रोदग्रा गोजासो। सोरखौ फाग्लि होलाय। मा फाग्लि बेलाय। खुरबाय नै लोगोफोर नै न'आव सफैनानै। दै गुसुखौसो लोंनो मोना अ माबाखौसो दै गुसु। बेखौनो होनदां फ्रिजाव दै दोनो ना दोना नोंलाय? फ्रिजावथ' दैया दोनोमोन ओमफ्राय बथला ओरै रबिबारबाथाय जोंना सुनिबार रबिबार लांजोबनानै जोबनानै थानानै दिनैसो सोबफिनजोबो ओमफ्राय दै फुङाव सोनो रोङासै। जानोसै नै लोगोफोर ना लाबाय मुला लाबाय आरो नाखौ मा ना लंला लंला मोननै होखो? जादो। बे जायानो। दा जादो। ओरैजाय माबा बेदर लाबाय खुमब्रा लाबाय दङहाय दङ बेदरा दङ। ए गथ'खौ जानांगौ। नों लांदो। होबायलै। खुमब्राजों दाउ। बिराद गोथाव। ना बिदै। गोथावखा ना खुमब्राया गोखै नालाय। खुमब्राजों दाउ ना भाजा मुला भाजा फुल भाजा। ना। न'नि गोजावसो। ना बाथोन आंनाबो। हाबायलै भट होना फैनानै। बोलो। आंनालाय। फिसाना बारा। फिसा। सासे दाग्ला हरजानायनि बेखौ बुंबाय थादों। बेहा जोंनि फिसाया।